Hai लोगोफोर आंनि जे YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायना जासिहरबाय लोगोफोर जों दिनै मानास बेरायनो थांहांदों जोंहानि बाबु बिफाबो आबैमोनबो बिमानैमोनबो नै जों थांसै लोगोफोर नायलांदो जोंनि मानासाव थांनायखौ मा नुयो मा मायो खोन्थिलांसै लोगोफोर जों गारियाव गाखोनोसै दा बाबुआ बिमानैजों थाबाय जोङो इयाव गाखोनोसै हान्थुलुआलाय थांबाय नै लोगोफोर बे जोंहानि हासबेन्डनि बिमानै नै नुफेराखैमोन ना एबार नुबाय सिमला मोनबाय दासो मन्दिर हयनासो मन्दिर सिगाङाव गाखोदो बिमानै मोनजों गुवारानोसो ना गिदिरानो जायो दा जों बिदि हाबनोसै इसोरो सिगां थांनांगोन सालबारि कलेज गंगार गोरसिसन dong malah ini. Timbalan restoran biye. Ini mana? Hari ini kita long pin Ini kat lain ini. Siapa? Wah, margi tu sungguh. Kunggiali, kunggia. नै जों लामा सेरावनो गान्दाखौ नुग्रोबाय बे रिसर्टआव हाबफैबाय जोङो सोरबा गोजाननिफोर फैबाथाय बे रिसर्टआवनो हर थानो हायो जों गारि लांसिगोन माने ओमफ्राय दा नायनो थांसै गारिजों जिप लांजोब गारि लांगोन लोगोफोर नायदो नै ini मानसिफोरा मा थांसिगोन बानाय गस्लाखौ गानस्लायासै एबारनो फैबाय ना मा थांनो जों मेथाइखौ जायो जोंसो थगायदोंमोन जुमाय होननानै मार सैतान बे मिथिखादो माने मेथाइ होननानै नै जों थांगोन गारिया बेनो
Deli. Ebar जोङो गाखोनो नागिरबाय नै बे गारियावनो थांगोन नै जों गाखोनोसै दा नायलांदो एबार जों नायहैनोसै लाबाय गाखोबाय नै Lagi iyo sini no. अबेयाव Niyo fai जा niyo. गेजेराव जनोसै Gejer niyo fai. Mami गेजेर Yo mami. भिडिअ लादो बेरायनो थांसै जोंहा नै आबैयाबो इयाव जफैदो होमबा नोङो हाय अ जाबाय जों थांबाय मा नायदो एबार नैयाव माबायाव फै माबाबो गैया नै जोङो मानासनि गेटखौ मोनबाय दा लेफ्ट साइडखै हाबगोन नै बेयाव चेक खालामगोन माने हाबबाथाय जेबो लांफानो होआ प्लास्टिकबो मोना जों चिप्स लादोंमोन केकबो लादोंमोन Nikinai Nikinai deh mako जोङो बेयाव मोनफैबाय माने बेयाव फैयो मैदेर गान्दा दाउराइ गासिबो माने जायगाया गुवारथार आरो बेयावनो बयबो नायफैयो नै बेफोर गारिया गासिबो नायनो फैनाय गोजा बै सायावबो गाखोना नायगासिनो Bos ya.
Hei. जानायखौ जागायनि देबार जों मानास दैमायाव थांगोन Nas. जागाया मा किल' थांबाय दङ ओइनो सब ऐसे वाला गाड़ी से घूमता है kalau tuh kasih itu ternyata Masih lebih sana ke sana le. Masa malah ini dia main ngapain ini लेकिन हम पीछे होना पड़ेगा थोड़ा बहुत नहीं तो Ini kita bermasuk. Babu. ini aja Babu. jauh-jauh ada dalam aja naik kota susah aja misalnya sih ini juga kan susah nah kita ini lagi cici ini mami bu mami bu ini makanya ini bibi mami ini jalan-jalan elephant
नुबायना बा बुरजा बुरजा जों जि नायनो होननाया बा ना जोंनिया नायनायानो ayo cilaya 왜? ayo nào tụi bay tụi bay được và hả cái này mà cái bắt cái cái đó nữa cái này bắt cái ui này xem cái đàn nó sẽ lấy lấy là lại các bạn ini lupa apa? Ini Apa di dong ơi, nhà cho nó không được. Nè. जल्दी जल्दी ये जों मानास दैमा मोनफैबाय नै लोगोफोर जि मोजां नुखादों मानास बै जिं जिंनिफ्रायनो भुटान दैया जि साफा गोजों बिराद गुसुथार माने दांनोनो हायाखै जोङो नुनायावसो थले बायसा नुयो मार गोथौ गुसुआथ' गुसु ओरैबायसा गुसु माने गोजांखायो दांबानो